बेफोर जाबाय मोजां गथ'नि सिन फै फै जल्दी खारले आं लाङा जल्दी फै जल्दी फै हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरने बहरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैनि भिडिअआ एकदम दुखुनिसो भिडिअ माने जोंहा टुक्लुखौ थाम्बनेलाव नुखादों दा माबोरै जादों भगबानासो मिथिगौ ओरैबायसा दुस्थु नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो स' बेखिनियावनो आं नोंथांमोनजों दिनैहाय आंनि माखासे स्किन केयार प्रडाक्ट्सफोरखौहाय शेयार खालामनो नागिरदों बेफोरनो जाहैबाय इटारनेल आयुर्वेदा लेमन एन्ड हानि फेस वाश आरो बेजों लोगोसे इटारनेल आयुर्वेदा स्किन लाइटिं अइल स' बेफोरखौहाय आङो माबोरैहाय इउज खालामो फैदो आं दिन्थिनि फार्स्टआवनो नैबे इटारनेल आयुर्वेदा स्किन लाइटिं अइलखौहाय 2-3 ड्रप लादो ओमफ्राय बेखौ आखाइ साफा लानानै 5 to 7 मिनिट्स फेसआवहाय मासाज खालामनांगौ आरो मोजाङै बेनि उनावहाय इटारनेल आयुर्वेदा लेमन एन्ड हानि फेस वाशजोंहाय मोखांखौ सुनांगौ ओमफ्राय बेयो मोनसे फमिं फेस वाश आरोना नै नोंथांमोना नुनो मोनखादों स' नै नोंथांमोना रिजाल्टखौ नुखादों आरोना माबोरैहाय आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो लेमन आरो हानिया जोंनि स्किननि थाखाय बेसेबां इम्परटेन्ट स' आसा खालामो नोंथांमोनखौबो बेफोर प्रडाक्ट्सफोरखौहाय नोंथांमोना अर्डार खालामगोन आरो डिसक्रिपसनावहाय बे प्रडाक्ट्सफोरनि लिंकआ दङ आरो स' थाबैनो थांनानै अर्डारखौ खालामहैदो কাঁচা বাদাম আমার কাছে নাই ভাজা বাদাম আমার কাছে আছে শুধু কাঁচা বাদাম গারামबाय थांसै माखौ मोनासै नालेंखरखौ गैया दोलै जों थांनोसै मोनाखै नालाय इयावहा रौतायाव जोङो नालेंखर बायनो थांगासिनो दायो गाइस काचा बादाम बे बादाम बादाम আমার কাছে নাই ভাজা বাদাম ও ভাজা বাদাম কাঁচা বাদাম আমার কাছে নাই কোনো ভাজা বাদাম শুধু আছে আমার কাছে কাঁচা বাদাম इदिना सुरा जाना जायाखै आंनिया हा नोङो बिराद मोजांथार होनदों गस्ला गोदानसो दानियालाय मा गानदों मालाय बिफङा बायना होदोंमोननो मालायसो अनजासोयो जोंफोरनियालाय बिखङा दिनैसिम गस्ला गांसेखौनो होफेराखै होआखैलै बार्डेआवसो होदो नोंनियादि बार्डेबो नङा माबो नङा ओरैनो होदो ना बार्डे गैया जन्मदिनानो गैया होनदों আমার কাছে নাই কোনো কাঁচা বাদাম ভাজা बादामसोलै बुरबाव दिनैहाय आंनि उन्दैयावहाय बे फिथाखौ जोंहा न' खाथियावहाय बनायोमोन आरोना बे आंनि फेभरेटमोन ओमफ्राय जोंहानि न'आवहाय रावबो बनायनानै जाहोफेराखै आरो आं रावनिबो न'आव थांनायावबो मोनजाफेराखै आरोना अनलि बिसानियावल' आरो बेबो बिसा कृष्ण गुरु नालाय ओमफ्राय कृष्ण गुरुनि नाम जाबाथाय बे फिथाखौ बनायोमोन आरोना ओरैबायसा गोथाव मोनोमोन आङो ओमफ्राय दिनै आं बे खोथाखौ गोसोखांनाय लोगो लोगोनो बुंबाय ओहो आं दिनै गुवाहाटि थांला बे फिथाखौ बानायना जाथारदों आङो बिदि होननानै दा नालेंखर नांगौ नालाय बे फिथाखौ बानायनायावहा ओमफ्राय नालेंखरखौ जा मामाया लायनो थांदोंमोन दा आं माने आसा खम बायदि मोनखानायखाय डाइरेक्ट ओंखारखानानै रौता थांनो नागिरदों आरो दायो কম লবি দুই জোড়া লো কেমন কিলো ভাল হ'ব না বঢ়িয়া না বঢ়িয়া सोमावलायना नायबायलै सोमावनानै नायबा मा जायो दै थाबा माबा दै थाबा मोजां दै गैयाबा हामा हा दै थाबा मोजां दै गैयाबा हामा नामा কাছে আছে लाबाय जाया दै
माइब्रा लकेल मोनबाय माइब्राबो लाखाबाय थावनि फिथा जानांगोन ना Merry Christmas guys advancedly ओमफ्राय क्रिसमासनि जोङो दा बाजार खालामदों नायफैलाय मा खालामदों जोङो काचा बादाम लाखांजोब्बायना नारेंखला लादो बबेनि होनदों राङापारा नों एसे फैबाव मा लाखोलै बांलायलायामोन लिंलायलायबाय मना थिखांनानै जि बुरजा बुस्थुफोर लाबायना दायो जों थांफिनसै न'आव जल्दि थांनानै फिथा बानायहैनोसै मोनालाय लांबाय जों फायनायावनो ओमफ्राय जोङो चिकेन पक'रा ओमफ्राय चिकेन मा होनो चिकेन ललिपप लाबोदों आरोना ओमफ्राय बेखौ जोङो माबायावहाय जाबोआसै ओमफ्राय दायो न'आव थांनानै जानोसै बुस्थुफोरा लांफाय बाजारबो खालामना होफैनांगौ आलासि मानसियानो आरो आलासि मानसियानो गारिनिफ्राय दिहुननानै लांनांगौ नामा जल्दि लांफाय बाजै ओइ बाजै आं थिखांनो हाया मावथ'ला सोरो उन्दुबायसो उन्दुबाय सोरनि बिहामजोआ इमान दासो 6टा बाजियाव उन्दुयो देलाय बुंलाय सोरनि बिहामजोआ भगबान जोंफोर गोदो बिहामजो टाइमाव हा 11टायाव उन्दुयोमोन 4टायाव सिखारोमोन जोंफोरा गोदो बिहामजो टाइमाव नंगौना नङा बिमाफोरा जों बिदिनोसै मानो नङा जोंनियावबो लकेल मोनोब्रा गुवाहाटियाव नोंसिनियावल' नोंसिनि जायगायावल' लकेल मोनि नामा जोंनि गुवाहाटियावबो लकेल मोनि दे जोंनिया चिकेन पक'रा जानोसै मा खारै संनो खारै संनो जायो जोंहा मै खारै अमा बेदर सामफ्रामबो बेदर जाबाय थानो हानानै बुस्थुफोरखौ मिथिबाय नाखौ बिराद गोथाव जागौमोन नाखौ नों गैया इयो ओंखाराखै नोंसोर फिसाखौ एसे लाबोनो नायगोन नोंसोरखौ लाबोनो साननाय आं जाबायानो जों गाइस नै हरबावलाय प्लेट मोनसे हरबावलाय प्लेट ओइलै प्लेटखौ आं बिदि थिखांना जानो बिराद फान्थाव मानोथो बेलेगखौलाय इमान खस्थ' होनो जाबाय पियास लाखि आं पियास नाङा एसे मोनबाय पियासखौ जानो आं नों बुंयाखै आं बिदियानो दा मोनसेफोर जागोन आं फुजा होखांनासो जागोन जानो जाथों टेस्टि बेसे लानाय मटरा दाख्लै 50 थाखा मोनथ'आ पियासखौ जानांगौ ओजोंहाय होमबाबो फानदावबो 10 थाखा मोना होनदां ना ना आं फिथा जानो लुगैयो होनना बुंनाया माने बे जोंहानि न' खाथिनिया बांसिन मोजांसिन रोङो आरोना ओमफ्राय ओंखायनो बेखौ बानायनो हरनोसै आरो फार्स्टआव मामानियाव फैसा बिदो मा नांगौ होननानै सोंलाय आयै फैसा गैया बोरायजों जोंनि गाखोलांनो खारबाय थांबाय
นั่นแหละอิช나니 오늘 나니 누구 너드 자 이승아 너가 저 상가 지나는 남이 없어 시작을 반에 흐르는래 합사이데 이만 모두 모두 농아 네 사하니 guys be zintuka bifang zintuka आं मा जादों नों आं मैथ्रु जानो बिराद गोथाव मोनो ओमफ्राय मैगंबो जानो गोथाव मोनो मैथ्रुखौ ओमफ्राय ओरैनो आन्थाबो जानो गोथाव मोनो फख्रिया जानिया नै बेनो जाहैबाय फिथाया माबोरैहाय बनायो जुदि भिडिअखौ नांगौबा आं भिडिअखौ देनाङो बानायनानै होगोन खिन्थु आंनिया एसेबां पारफेक्ट जानाय नङा खोमा बाट ओरैबायदि टेस्टि गाइस इयो जायलाय सिङावहा नालेंखर होदो आरो बिराद टेस्टि मोनदों ना खोमा जाबोनो उदै बुंबाय नामा बिराद गोथाव 나 tuklu 그래 가자. Sabar. Dekhle. Khatchola na dekha bera mukhan ko. Illa. Dustuni no tiza. Era harsa she. Dustuni no tiza. 마블이 뭔데? 하? 그ട്ടോ? 하? 그ട്ടോ? 자올래? 왜 반에 안 주시야? 안 받나 자네야? 그토나? 네 보자로. 아유. दा टुक्लुआ गोलैदोंमोन दोहैयो दे सना दुस्थुथारना दुस्थुथारखानि गोलैयो दे लिरदो सना लिरदो दे ए बि सि डि लिरनाय फोरोंदो र' ओमफ्राय ए बि सि डि इ एफ जि एइच आइ Ikhlid. Ze khalid deh. Invalid. Ze. Buria. Hari ke. Nang. Fine. Kona janna gira re jibdam phune kene nilai de lirde no sona lirde de lit लायलायसिगोन मा लायलायखो बेफोर जाबाय मोजां गथ'नि सिन फै जल्दी आं लाङा जल्दी फै
जल्दी फै दे लिख दो सुना लाइट ना नहीं ले दुष्ट खाम बेने नाङा मानि मान बुस्थु बेफोर प्रडाक्ट्सफोरखौहाय नोंथांमोना अर्डार खालामगोन आरो डिसक्रिपशनावहाय बे प्रडाक्ट्सफोरनि लिंकआ दङ आरो स' थाबैनो थांनानै अर्डारखौ खालामहैदो